लोगोफोर सोरबा सासेखौ गाबहोनायनिख्रुइ मिनिहोनायासो बांसिन गोब्राब खामानि नङा होमबा? मानो होनोबा जों सोरबा सासेनो बायदिसिना नंखाय खोथा बुंनानै बा गावनि लाइफनि स्टोरीखौ खोन्थानानै जों गोरलैयैनो गाबहोनो हायो। नाथाय मिनिहोनो सासे मानसिनि गुस्थियाव मिनिहोनो हानाया एसे गोब्राब आरो। बेनिखायनो नैबे दुमफावआ गोब्राब खामानिखौसो सायख'यो। नोंथांमोननि गुस्थियाव दसे समनि थाखाय मिनिनाय लाबोनो थाखायनो नोंथांमोननि सेराव लाब्रा बड' कार्टुन चेनेलखौ जों लाबोनाय जादों। नोंथांमोननिफ्राय गोबां थुलुंगाबो मोनदों, नोंथांमोननि हेफाजाबबो मोनदों, मदद मोनदों आरो बिनि थाखाय नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर। दिनैनि भिडिअ बानायनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय नोंथांमोना गोबाङानो आंखौ DM खालामहरो, बिथांमोना खावलायहरो जे एसे माने सिरियास टाइपनि भिडिअफोर खालामनो आरो। सिरियास माने लाभ स्टोरी माने ट्रेजेडी टाइपनि भिडिअखौ बिथांमोना खावलायहरो बानायनो थाखाय। बानायनोबो हायो, नाथाय आं नोंथांमोननि मेगनाव आं मोदैखौ लुगैया, नोंथांमोननि गुस्थियाव आं मिनिनायखौसो लुगैयो। बेनिखायनो नोंथांमोननि सेराव जों कमेडि भिडिअसो लानानै फैयो। आरो गोबाङानो स्टोरीबो लिरनानै हरो, जायफोरा गावसोरजों रियेल इन्सिडेन्ट जानाय स्टोरीफोरखौ लिरनानै हरो। नाथाय बेफोर स्टोरीफोरखौ आं होनाय जाया, मानो होनोबा जोंनि पारपसानो नोंथांमोनखौ मिनिहोनायसो। बेनिखायनो नोंथांमोननि सेराव मोनसे सोंथि लानानै फैबाय, नोंथांमोना कमेडि नायनो गोसो जायो ना ट्रेजेडी नायनो गोसो जायो? हाया बयबो फारा-फारि कमेन्ट खालामनानै खोन्थाहरनो दाबाव दे। जानांगौ, लोंनांगौ, उन्दुनांगौ, जानांगौ, लोंनांगौ, उन्दुनांगौ। जेब्लाबो आं हारसिंल' बखिनांगौ, नों जेबो बुङा नामा? खालि जानाय लोंनाय उन्दुनायल' सिमां नुबाय थायो। मानसिनि जिउ दानो दं दानो गैया, बेनिखायनो जानांगौ, लोंनांगौ, उन्दुनांगौ। मावा दाङा ओरैनो जानांगौ, लोंनांगौ, उन्दुनांगौ होनबानो जाबाय। दे जल्दि खामानि माव नोंबो। मा खामानि ब्रा? नायगिरि बिथांमोनखौ माबा मोनसे बुं। मानसि सिखार, उन्दुला मा जेराव मेरावनो उन्दुलाबायो नोंलाय? आरो मानसिया मोजां गसं। मेला नायनो थांदोंमोनलै आङो, मेला नायनो थांनायानो नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जानो हागौ। बुंथ'लायला दे। आच्छा, नोंथांमोना जोंनि बे कार्टुनखौ नायनानै हेफाजाब होनायनि थाखाय आंनि आथिंनिफ्राय खर'सिम रोजा रोजा साबायखर, अननाय, सिबिनाय गासिबो जासिहरबाय दे, नाजावदो दे। ओमफ्राय खायसेफोरा एकदमबारे गन्थंजों गुराय गलायनाय, खुगाथिं खुदै गलायनाय स्टोरी नायनो लुगैदोंनो माथो। बेफोरबायदि खबर मोनदों। नोंथांमोना अननानै खोन्थाहरदो, नोंथांमोना बे लाब्राखौनो नायनो लुगैयो ना गुबुन टपिक नायनो लुगैयो? दिनैनि थाखाय भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय। नोंथांमोनखौ थाबैनो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव। कमेन्टखौ खालामनो दाबाव आरो लोगोसे लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनोबो दाबाव। बाय बाय, टाटा। लाभ इउ नायगिरिफोर।